गोग्गो समाज दानाया जोंनि थांखि बर'नि गेवलांसार सोदोमस्रि दानाया दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थांनाय जखनथाइ गलाघाट जिल्लानि हिरिमबा नोगोराव आंखौ हांख्रायनायनि थाखाय आरो आङो बेयाव बे जथुम्मायाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। आं बर' मिडियामाव फरायदोंमोन क्लास 1निफ्राय क्लास 10सिम क्लास 11निफ्राय जदिव आं इंलिश मिडियामाव फरायदों। सानस्रि